नै जोंना अट'आनो गलांबाय दुब्लि बारियावनो गलांबाय नै दाना ओरै गबोदों बैनिफ्राय सालायनानै दुब्लि बारियावनो गबोबाय दाना नारखोनांगौ फैद' नारखो अमा मोनजानाय नङालै बिदिजों माबा राफै बिदिजों अमा मोनजायो गाखोबोगाथारमोन आं अट'आनो हाब्रु हाबबाय नै नारखो ओरै सिदा नारखोदो बै जोंनाव हानाय नङा बेखौ जाम्बा बानायखाथारो खारथायदों नङालै सालायखादों गिदाल हेन्देलखौ लाखानाय हेन्देलखौनो गावनो गिदा बोखिखादों मा गावनि आंनो माबा दं सानदों बेयाव गाजासो खालायगोन नामा गावनिबा बिगुर नङा गिदासो बोखिखादों नुखाथारदों आङो ओमफ्राय माखौ बोखिया नों मायाव बलजों थांनो नागिरनाया नै अट'आनो हाब्रु हाबबाय बेलथायबा सेसमोन हेन्देला खि गय खालामब्रा हेन्देला ओरै बोखिया नै बे थुब बबे माखौ नुनानै ओमफ्राय बिथिं बोखिहरखो बे जेन'बा Rồi Fotobot. Narko. Kalebau. Kaza kalebau. नै जोंना अमा जोग्राफ्रा अमा खेला दा जों लाबोनो नै अट' लाखाबाय
फैबाय डेन्जार बियार कुलार दाना गसंनानै जों खमलाय गसंजाबाय सानद्रुप जाम्बा सानद्रुप wah bukan mana खारनायालाय फाग्लासो नै अट'आनो सानद्रुप गोनांलाय जोंना अट'आ मुलिगासिनो फाग्लासो अट'आनो डेन्जार बोराय हेन्देलखौ डाइरेक्ट नैबे सिम नायदो अट'आ सालायग्रा ओरै गसंलायनानै सालायग्रा फाग्ला सानद्रुप गोनांसिनो सानद्रुप अट'आनो बलजों थांगासिनो जोङो बारा गोबाव गैला मोनसै डेन्जार अट' नायलांफोरा लोगोफोर भिडिअखौ नै बिराद गाजा अट'आनो जिजोब्बाय नै जोंना दहायबो बेलथायलांबाय आरो नै दा जिबावबाय नै खालबारजों सानजिमोन आं गुद मोनायसै मानसिखौ आं बिराद बोरैबा मोनबाय ब्लगार भाइरेल जाखुलायगोन दसेनो मोनसे बिदि नाङा गथ'आनो डेन्जारसो जोंना गोजौजोंबो ओंखारजायो सानद्रुप खारफानो हाया फाग्लासो कन्डिसनब्रा फाग्ला जाला रला हंगारजोबगोन गासिबो थौ लागाय डेन्जार अट'आनो नै फाग्लासो सानद्रुप गोनांसो जोंना अट'आ नै नायदो ड्राइभाराबो फाग्लासो खावसे गैया होनदोंब्रा खावसेयानो गैया नै अट'आ जिजोबनायसो ओरैबादि फाग्ला ब्लगार लामाया नै फाग्लासो बरिया मोनसै नै फोथारा बेयावनो जोगोन दा थौ सिदा थौ सिदा सिदि थौ बेयाव बेजोंनो थाङो बेजोंनो लागावथार थौ नोंस्रानो माया गय फायखारि नै मोनफैबाय फोथारा बेनो बेयावनो जोगोन जों मोजां ना गारिया सानद्रुप गोनांलाय जिलाजोब्बाय खालाय गोजासो मानसिफ्रानो नै मोनफैबाय जोङो ड्राइभारा फाग्लासो दहायबो गलांबाय नै ओमफ्राय दा जिबावबाय उखुमाबो माफै सारा मोनफैबाय नै बेयावनो अमा खेला जोगोन जोङो दा बल जोग्राना नै जौ हर देलाय लायनावसो आहालाय जा मोजां मोनो